खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब, मानोना उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मआ मुलुगनां बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय इन्डियान उसु टीमाव सायख'जाबाय। बिथाङा 28 जुलाइनिफ्राय 8 आगस्तसिम चीन हादरनि चेंडुआव खुंजानो गोनां वर्ल्ड इउनिभार्सिटी उसु गेम्स 2023 मुंनि खेलायाव बाहागो लागोन होनना खौरां मोन्दों। मख'जाथाव बाथ्रा दि बिथां सानमा ब्रह्मनि जोनोम गामिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालादल होनना मिथिनो मोन्दों आरो बिथांखौ राकेश ब्रह्मनि फिसाज्ला होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं एबाराव आसाम सरकारा हिन्जावसा फरायसाफोरनोबो स्कुटि होनाय बादिनो हौवासा फरायसाफोरनोबो स्कुटि होनाय जासिगोन होनना मैया आसामनि केबिनेट मिटिंआव थांखि लाबाय होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे खाबुखौ हौवाफोरा फैगौ बोसोरनिफ्राय मोननो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे खाबुखौ मोननो थाखाय एसेकजों खुंजानाय ओइचएस जोबथा आनजादाव हिन्जावसाफोरा खमैबो 60% एबा बेनि बांसिन मोननाय जानांगोन आरो हौवासाफोरा खमैबो 75% एबा बेनि बारा मोननाय जानांगोन होनना मैयानि सप्तायारि केबिनेट मिटिंआव थांखि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया बुधबारखालि उदालगुरि जिल्लानि मसलपुराव इएम मानाव गेदेर राकेश ब्रह्म आरो माखासे UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा UPPLनि मददगिरिफोरखौ लानानै खौसेयै हान्जा सुरनाय हाबाफारि लादों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा आगुनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ ABSU आरो UPPL मोन्नैजों खौसे जानानै उदालगुरियाव मोननो गोनां लकसभा सिटखौ दरं जिल्लायाव हरनो होनना रायजोफोरखौ आन्दायहोनो खैसार खालामदों होनना सावनानै मान गैयै आखुजों बुग्लिदों आरो जोग्लिदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मानसिजों नङा जुनारजों नङा, दायो थाम्फैनि थाखाय गिथावना जाथाय। आसामाव दासान्दि जुब जुब अखा हानाय समावनो आरोबाव सोमजिदों थाम्फैनि बेराम। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामाव दायो थाम्फैजों अरजाना डेंगु बेरामाव गासै 300 केस मोननाय जादों। जायखौ जों मिथियो बे थाम्फैनि मुङा जापानिज इनकेफेलाइटिस। दासिमाव थाम्फैजों अरजाना भुगिनांना थैनाय अनजिमाया 2 जाबाय। थैनाय सुबुङा 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सा लखिमपुर जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि दायो थाम्फैजों अरजाना सा 317 डेंगु केस मोननो हादों। लोगोसे दासिमाव कार्बि आलंआवबो बांसिन केस मोननो हादों आरो कामरुप मेट्र' जिल्लायाव सा 22, कामरुपआव सा 20 आरो जरहाट आरो बरपेटा जिल्लायाव सा 11 जन डेंगु केस मोननो हादों। बाथि रादाबाव दं एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ मैया बुधबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि जों एबसुआ राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया, बेनिखायनो बर' हारिनि इयुनखौ साननानै जों उदालगुरियाव लकसभा सिटखौ नांगौ होननानै दाबि खालामबोबाय थादों आरो इयुनावबो भारत सरकार, आसाम सरकार, इलेक्सन कमिशनार अफ इन्डियानियाव दाबि दैखांबाय थागोन होनना फोरमायदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा आगुनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिनानै बुंदों दि दासान्दि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय एबसु आरो UPPL सरकारनियाव दाबि खालामनायनि मेम'रेन्डामावनो उदालगुरियाव जानांगौ लकसभा बियाबखौनो दरं जिल्लायाव लांहोदों होनना बुंनायनि सायाव फिन्नाय हिसाबै फोरमायदों दि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरियाव लकसभा बियाब जानांगौ होनना दाबिनानै लिरनाय मेम'रेन्डामखौनो उइद्र' खालामफिनदोंबा बेयाव रायजो राजाफोराबो जेबो आन्दायनाय नङा होननाबो बिथाङा फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।